बे बेलायाव जारिमिनारि थावनि बे बैनागुरि गामियाव सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोननाय जायाखै दिनैसिम। किन्तु सरकारा बे बर' समाज साबखांनायनि जेनोखि गुदि बैनागुरि पर्बतजरानि बैनागुरि गामियाव बेवहाय गुरुदेवनि बे सानथौ सानथ्रिखौ गोथां लाखिनायाव माखासे जौगाखां हाबा मावनांगौ दङ। आं सानो सरकारा बेवहाय नोजोर होगोन। जों सरकारनाव जों आर'ज गाबदों आरो जोङो सरकारनाव बिनि थाखाय जोङो मेम'रेन्डामबो होबावगोन। खारन बर' समाज साबखांनायनि गुदियाव बैनागुरि गामिनि गिदिर आगान दं, बिहोमा दङ। बिनिखायनो काजिगावआव थानाय गुरुधामा जेरैबायदि गोनांथि दं, बैनागुरि गामिखौबो बेबायदि गोनांथि होनानै बे गामिनि जौगाखां आरो गुरुदेवनि गिबि आगाननि जेनेखि माखासे नेरसोनफोर, बे नेरसोनफ्रा गोजोर थानायनि थाखाय सरकारा जौगाखां आसनिफोर हरनायखौ जों सरकारनाव खावलायो, जों सरकारनाव आर'ज गाबो आरो इयुनावबो जों सरकारनाव बिनि थाखाय जोङो आर'ज गाबगोन।